मा जाखोरा सल माथो दिनै सिरि सिरि थाबाय दं मा जानोब्रा जेबो जायाखै नै मोसौ माबा खाफैदोंमोन आङो औ ओमफ्राय मैयानि हांसो बेदर पार्टि जाहोनो लिंहरनायावलाय माथो फैयाखैब्रा नोंलाय एफा मोजां लिंहरबाय आङो मैया गोसोआ बारा थिग नङामोनलै बेखायनो आं थांनाय जायासै थाब उन्दुदोंना आरोबा ओइ फाग्ला बांद्राय गोसो गाज्रि मोनबाय थाबा बेफोरबायदि एसे लोगोफोरजों ओंखारनांगौब्रा होमबाना दुखु टेनसन जेबो नोङो गोसोआव थानाय नङा मिथिबाय बावखागोन आरोखि औलै भाइ ओमफ्राय आंना ना दुखुफोरानो खारनो नागिरा माब्लाबा समाव एकदम बिमायाबो आरो दासान्दि जि जारला खालामबाय थायोना सम सम बेखायनो बोरैबा गोसोखौ बारा मोजां मोनासैलै आङो मादैया ए ओइ आसोल मादैनो सासे बिहामजो मोजां नायनानै लाबोना होफैदोब्रा माथो जाखोना दालाय लाजासिगोनब्रा ना नोंनिफ्राय उन्दैसिन मेरला लायो आरो लादोब्रा नोंबो थाबैनो होद फाग्ला लागोनब्रा उनाव र' एसे उनाव लागोन ना माथो जाखो दालाय मा जादोंखाय आंहा थाब थाब लानांगौलै भाइ आजिखालि बोथोरा थिग नङाना माब्ला मा जायो सोर फात्ता मोननोब्रा बेखायनो थाब थाब बाजै लानांगौ फेमिलि खालामनांगौ नङा होमबा नङाबा लाइफआ सर्ट जायोलै भाइ मिथिबायना गोबाव सम बारा बिसास गैयाना नोंसिना मादैया बेसेबां हारसिं दामायनि आरो नोंहाबो माने सासे बाजैबो लाबोना होफैला नालाय बेखायनो बुंखागोनथ' बेहाबो बिहामजो नायनो लुगैबायना बिहामजोनि संनाय जानाय बेफोरखौ हास्थायबाय बेसेरा लानायालाय लागोन लाया बुङाखैना आङो नाथाय समा जाथ'वाखै आंना माने आं जायखौ हास्थायो बेखौ आइया फसायालै आरे फसायाबालाय मा जाखोब्रा भाइ उनावबाबोथ' फसायखागोन आरो नोंनि फसायनायासो बांसिन इम्परटेन्ट मिथिबाय मानोना संसारखौलाय नोंसो जाखागोन दा बेखायनो नोंनि डिसिसनासो एकदम इम्परटेन्टसिन नों जायखौ हास्थायोना बेखौनो ला फाग्ला उनाव फस्थायगोनबो आंलाय बिदिखौनो सानो नाथाय जायबा आं नोम्बाजैखौ फसायोना बे नोम्बाजैयाबो एसे माने आंनि एन्सारखौनो जेबो होथाराना आंखौ बारा बेफोरबायदि केयार खालामथाराना बेसो आरो प्रब्लेमाबो नङाबालाय आंनो लाबोनानै लाफैसिगौना दाहालागै आरे भाइ ना बिबाजैना आंना सोरबा दंखायोसो नामा नङा नङा बेबायदि नङा नोम्बाजैनाथ' रावबो गैया गैनाया अब्ला नों गोसोनि खोथाखौलाय बुंना लादोंना लायाखै थाब बुंना लायाबा आजिखालिनि दिनाव मोननो थाङालै एकदमबारे बेनोथ' जाहैबाय गोसोनि खोथायालाय बुंनाया बुंबायमोन हिनजावनिफ्रायसो जेबो रिसपन्स मोनासैना आइयाबो आंखौ मालाबा मालाबा जि फर्स खालामो ओमफ्राय आंहा ओरैसो जाया जालायलाङोना ओहो फैसाल' खामायलै भाइ आंनिबाथ' फैसानि देरसिनथार एकदमबारे ना फैसा गैयाबानो जेबो जाया आंनि गार्लफ्रेन्ड दंमोन ना एक्स गार्लफ्रेन्डखौनो होनसै हाबा जाहैबायब्रा आंनाव सना बिदोंमोन हाबायाव होगौमोन ना आङो ओमफ्राय दाथ' आंहा जेबो बारा इनकाम गैथ'वा सनाबो होनो हाथ'वा मालाबानो ब्लड सोरजोंबा दस्राजोंसो थांगारबायलै पापि हिनजावा नोंखौ गोसोखौनो थोखायामोन खोमा गोसोजों बेखायनोथ' बेबायदि थांनो हाबाय फैसानि लबियासो जागोन बे पापि हिनजावा आंथ' साहसो होखायो संसार मोजां मोनजायालै बे आंखौ नागारनानै थांदोंथ' मालायनि गोसोखौ हर्ट खालामनानै रावबो संसार मोजां मोनजायाथ' ना भाइ ना मा होनो जायखि बे माने सेंग्रा सिख्लानि गोसोथोनायानो जा बा जायखि जेखियानो जा अब्लाबो सोरबा सासेनि गोसोखौ दुखु होनाया थिग नङालै बेनोथ' बेखायनो आंबा एबार जायखौ गोसोथोयोना बे बिनि मर्जिथारबासो आं बेजों जागोन नङाबालाय आंबो जाखाया आरो आइनि साननायफोरखौबो आं इगनर खालामद्रायाखै माने बिनि खोथाखौबो सानो आरो दे फैसाल' खामायग्रोदो ओमफ्राय बाजैया थाब लादो जायखौ फसायो बेखौ बुंनानै लाखाबायबा बाजैनाबो येसानो जाखागोनदां ना ओमफ्राय मिथिबायना फाग्ला एबार खनसेयाव पार्टि जानो लेंहरबा ना बुंनो मोननाय नङा दै फैखाथारनांगोन दे जागोन दे ओमफ्राय नै आं न'आव थांग्रोनोसैलै दे एसे दा न'आवबो खामानि दं ओमफ्राय बाहेरायाव थांनांगौ माखासे दखाननि बुस्थुबो लायनांगौ दे लोगो मोनसिगोन ना होमबा आंबो थांथ'नोसै आंहाबो बिदिनो मोसौखौनो खाफैदोंमोनलै बोरैबा लोगो मोनबाय नोंखौ मोजाङानो जाबाय फनबो हरदोंमोन आं मैया हमासैबा गावआ नों हरबा सार्ससो होदोंमोन आं ओमफ्राय उनावहाय आरो एसे टेनसनाव दंखाबायना हरनाय जायासैलै रावनोबो बेबायदि सेंग्रा बैसोआव बारा टेनसन लानाङालै उनाव थिग जालांजोबगोन लासै लासैनो दे होमबा ना लोगो मोनसिगोन थाथ' औ दे टेनसन जाया नंबाबो जानांगौ जायोलै उफाय गैया मा बुंबावनो आरो बे आइना मालाबा अभार जागासिनो दे थुनथुलिखौ बेलाय जेबोखौनो खालामा अब्लाबो रागाया बारा जाथारबाय माथो थुनथुलिनिफ्राय माने थुनथुलिनि सायाव आरोना आइया बोरैथाय बेबायदि आफा बे लांनानै आंखौ बिहामजो गनाया होननानै बेफोरबायदि जायाथ' बेखायनो हाबा जाग्रोनांगौ नांगौबा उनाव थांगोन जायखिजाया बे बेनिफ्राय दा थांनो मोनला दे फैसाया फैसानिसै नाथाय दा आं बेजोंनो जुलि जाखासिगोन औ हा नङाबा माथो जुलियालाय जाग्रोखानांसिगोन ना जाफ्रामखानानैलाय आरो माथोबाव जाथारखाबाबो जेबो नंला लांदो दे उनावहाय बिहामजो खालामनानै जेबो नङाना हा जोंहालाय फिसाजोलाय माथो गाज्रि आं हाबा जाखांखानाया नोंसोर आंखौ जबरदस्ति हाबा होनोसै आफा बिसोर आंखौ बुंबाय दङ जे आंना हिनजाव गैया होननानै हाबा जाखांनायखौनो खोन्थाबाबो फोथायाब्रा थेंक गड नों सफैबायलै
आबा सना हा नोंलाय हाबा जायाखैबा माथो नोंहालाय हाबा जाखांखानायसोना बेखौलाय बिसोर बोरै बेबायदि जबरदस्ति हाबा होनो ओंखारखो नोंसोरलाय फैसानिल'सो डिमान्ड खालामबावदोंमोन नङाबा बेफोर हाबाखौ फैसा मोनाबासो दाथ' आं फैसाखौ लाबाय एसे खम आरो फैसाया थेवबोथ' एडजास्ट जागोन ना बेफोरबायदिथ' जालाना दा जोंनो हाबाखौसो नांसिगौ फैसायालाय फैसा एसे खम बारा जा जेबो नांजाला जायखिया जोंहा फिसाजोआ हाबा जासिगोन आरो नोंसालाजों आरे बा हाबा होसिगोन बा नोंसाजोखौ हाबा लाबावनांगौ नोंसोरलाय फैसानि डिमान्ड खालामनाया मा जाखो फैसाखौलाय जों होसिगोन ना आरो बा एसे खम दङ बेखौबो एडजास्ट खालामगोन जोङो थेवबो आं नोंसाजोखौ हाबा लाला बुजिबायना लाला होनबानो गगोन नामा नों आंजों हाबा जाथारनांगोन नङाबा पुलिस स्टेशनाव थांना नोंखौ एकदम एफआइआर हैगोन आङो आन्दार खालामगोन आं नोंखौ रेप केसाव मिथिबाय बा आंखौ आन्दार खालामदों नोंखौसो आन्दार खालामनांगौलै जेलावहाय थानायावहाय औ आंनि फिसाजोआ थिगखौनो बुंदोंलै दाथ' बे हाबाखौ नों खालामदो होमबानो जेबो दावराव दावसिबो जानाय नंखाला माथो प्रब्लेम जाबावखो जों नांगौबा फैसाखौ होआबाबो जासिगोन दे हाबाखौ खालामखांबानो माथो प्रब्लेम सल्भ जाबायना हाबा लागायबावखो आरोलाय दा फैसाखौ मोननो नागिरखाबाय हाबानिलाय माथो दावराव जाबावखो नोंसोर फैसानि डिमान्ड खालामनाया आंथ' लाबबायना दा बे हाबाया जानो हानाय नंला आं फिसालाखौ हाबा होनो हानाय नङालै बेबायदि होआ होनबा जायाथ' हाबा जाखानांसिगोन जोंथ' हाबाखौसो नांसिगौ दायो आं हाबा जाखागोन बेजोंनो मैया बेनो जाखागोन हाबा जानांगौ मानि जानांगौ हाबा जाखासिगोन आरो नों बिदि सोलायनो हाखाला हाबा जागोनबा नोंजों जाखासिगोन आं मेहेर नों सोलायनो हाया बिदि आंखौ नागारनानै थांनो सानदों आं लाया हाबा जाखांखानायसो आं आरो बिदि डाबल हाबा खालामनो आंहा दरखार गैया मिथिबाय आंहा हिनजाव दङथ' ना आफा आंनि हिनजावआ आंखौ न'आव नेबाय दङ आरे आबा हाथरखि बिहामजाथ' ओंल' होनदो आफा बिसोर एकदम बिराद सालाक मिथिबायना ओरैबा ओरैथार दङथ' आरोलै बिहामजा ओजों न'आव बेसेबा गाबबाय दं दुखु जाबाय दं टेनसन जाबाय दं नोंसोर मा मोनथिनो आंनि बिहामजा बिराद गाबबाय दं इस बा बिहामजो दं होननानै थगायनो फैबावदों नोंबो हा आरो थगायनो हायाथ' जोंखौ दङमोनबालाय मानोथो फैफायाखै गैखायाहाय आफा बेना हाबा जायाखै नंखाय बाखाय आंजों हाबा जानो गनायनि थाखायसो बेफोरबायदि बुंदों दे दङमोनबालाय सोरलाय गावनि फिसायखौ बिदि प्रब्लेम दङ ना मानो सफैदिया बेहाय हो जोंखौ थगायनो हागोन सानदों दानि जुगाव रावखौबो बिदि थगायनो हाया आरो दंमारोबा भिडिअ कलावनो खालामना होलाय नायनि जोङो माबायदि दोङो आरो र' भिडिअ कलनियाबो बारा फोथायजायाहाय मानो होनबा सोरखौबा हावलाद लाथ'नानै माबाबानोथ' नोंखौ आं बिहामजो गनायखाया आंहा बिहामजो दंखायो आंनि बिहामजो हाबाखौ न'आव नेगासिनो आरो भिडिअ कल माबा माबि बेफोरखौलाय मालाय नांगौ आं लांफैखाबाय आंनि फिसालाखौ अब्ला आं बिहामजोखौ बेफोरबायदि दुखुआव नायनो हायाना दा आरो नोंसोरजों भिडिअ कल रायलायनानै बांसिन दुखु मोनबावगोन बियो नोंसोरनि थाखाय आंनि हिनजाव आंनि बिसि आंनि अनसुलि आंनि हाथरखिया बेसेबां गाबबाय दं नोंसोरलाय मा मोनथिनो मालायनि संसार सिफायग्रासो नामा नोंसोरलाय जोंलाय मानो संसार सिफायनो नोंनिखौलाय नोंसो गावनि बेफोरबायदि दायाव गाब्र'दों दा जोंथ' एख' खालामाखै बेफोर खोथाखौ बाद होदो थुसि सिरि हाबा जानोसै जोब्बाय आरो खोथाया बेयावनो फैसा नांथ'ला मा खालामबावनो जोंलाय आंथ' नोंखौसो नांसिगौ ना आंखौ मोननो आंखौ दरखार गैया मोननो बेफोरबायदि मोनथिबायना आंखौ मोननो बेफोरबायदि आंहालाय मा जाखादोंलै आं मालायनिसो माने दस्राजों आंहा हाबा जाखाबायना आंनि हिनजावखौ नोंसोर सोगाबना जेबो मोना आरे आं एसे लेट मा जाखो नोंसोरथ' आंनि फिसालानि जिन्दगिखौ बरबाद एकदम थामाम खालामनोसो नाजाबायमोनलाय हो हाब नोंसोरथ' आंनि फिसालाखौ किडनेप खालामनाय बायदिसो जाबाय आफा एकदम क्रिमिनेल बायदि आंखौ जि जोबथेना दोनदों बिसोरो आंखौ खारबाबो ना हमफ्रबलायफिननानै एकदमबारे आंखौ हारसिं ओंखारनोनो होआखै जेरावबो बायहेरायावबो हासुहैनोबो थांनो होआखै दे सिन्था खालामनांला आबा नोंखौ लानानै थांगोन आरो हाबाया दरखार गैया आंथ' होखायाना आंनि फिसालानि हाबाखौ जायजों जानोनो गोसो गैखाया जबरदस्ति हाबा होना मा लाबलै आरो नोंसाजोआनो फासायखादों आंनि फिसालाखौ आं नोंसिनि खोथाखौ फोथाया दा नोंसोरनि बेफोरबायदि बायदि खोथा खोनानानै आंथ' सन्देहसो जाबाय जे नोंसोर थगायखादों आंनि फिसालाखौ फासायदों होननानै ओइ नोंथां बेफोरबायदि बुंनानै आंनि फिसाजोखौ बेबायदि गाहायाव दोननो नाजा आंनि फिसाजोआ सैथोसो बुंदों जों सैथो बुंदों नोंसालायसो गाज्रि गाज्रिखायनोथ' दा गाज्रिनि साजाखौ मोननो नागिरदों आरो हाबा होनायालाय माथो गाज्रि जाखो बे दाय मावबाय नालाय आंनि इज्जतखौ लुथिबा मा जागौमोन होनबा नोंथाङानो बुंदो आं बिदि मालाबाबो खालामनो हाया रावखौबो आरो आंनि सुन्दुरियानो माने आंनि बिसियानो इसेबां सुन्दुरि नोंखौलाय नायनो दरखार गैयाना आंथ' गोरोन्थिसो जाबाय मोनसे गलथिया बेल' आं दै लोंनो फैफ्लांबाय बेयावनो बिदि फासायबाय नोंसोरो आंनि फिसालाया बेबायदि खालामनो हाया फासायदों नोंसोरो दा फैसा लादो आंनि फिसालाया हगारदो बाखि एसेल'सै फैसाया बेखिनिखौ आद्राल' एसेल' थागोन नालाय बेखौ आङो हरगोन दे गुगोल पे खालामना हरगोन आङो दायोनो नोंसोरथ' 8 लाख बुंदोंमोन नालाय 7 लाखा दङ दायो बेखौ लाखिदो 1 लाखखौ बाखि दायो हरगोन आङो नाङा नोंसोर जोंखौ थगायनो सानदों
दाथ' जोंनो फिसालाखौसो नांगौ नोंथांनिखौ मिन्थिबाय आरो बे हाबाखौ खुसि खुसि एन्जय खालामदो आरो आंखौ बिहामजो गनायदो आं थांफानोसै नोंसोरजों होनबानोथ' जाबायना आरो फैसा नोंस्रा टेनसन लानांगौ गैला अब्लाना आंखौ मोनबाथाय मासि गाज्रिसोदि बेलाय अब्ला गदायबो थांनो राजि नोङो मा गदाय जाबाय बायनो नोंलाय हाबायानो जाखायाखैबा आरो बहाथो फैनांगौमोन ना बियो नोंहा बेसे दंमारोबा नोंजों एसेबां गाबदोंबालाय नोंनि थाखाय बहा मानो फैनो हायाखै नंखायखौनो थगायनो हागोन सानदों लाजि गैयि बहा लिंहर दम दङबा दंमारोबा औ नायनो जोंबो दं मारोबा लिंहरना जोंनि गेजेराव दम दङबा जुदि दंथार मारोबा नोंनि हिन्जावा नोंनि बिहामजोआ नोंथांनिया दंआनो होनखाबाय मा दम नांलायबावगौ आंनि हिन्जाव दं नालाय दं बेखौलाय मानो थगायनो आंलाय गैखायाबा बहाथो लिंहरनो हानो राफा सोर बुंदों गैया होननानै आरो सोर आंनि फिसायखौ फासायनो नाजादों आया आंनि फिसायखौ सोर फासायनो नाजादों आंनि मेहेरखौ सोर बेफोरबायदि खाना लाखिबाय दङ नै थुनथुलि आइ आयै माबे माबा नोङो एकदम जानला मानला सिमां नुथारलाबायदों खोमाहाय सासे बाबाजिनाव थांजागौमोनदां मोजाङै एसे नायनो मानोबा बेफोरबायदि सिमां गाज्रि गाज्रि नुबाय थाखो आइ आरे आयै आंनि सिमां गाज्रि गाज्रि नुनायखौ बे बाबाजिया मा खालामहानो दिनै हामाथो नोंलाय गावबायदि नुदों मादों बेफोरखौ होननांगौ जाखो बोरै बिदि जानो हानांगौ आइ आंहाबो उन्दुनोनो हाथाराखै बेफोरखौ सानना मैया मोनायाव गिलायलांदों गोजांस्रिउ मोनजोबदों आइलै आं सैथोखौनो बुंदों आं नुथारदों नालाय नुथारदोंलै आं बायदिब्रा ओमफ्राय बोरै बिदि जानो हाथावगौ मोगथाङाव ने माने सोरबा आंनि सोरबा टुइन सिस्टार दंबासो जागौमोन आंनाथ' बिब्दिबो गैयाहाय गैया आंनि फिसाजोलाय हा नोंल'सो हारसिं आंना बिदि जावजा गथ' गैयामोन ना होमबा ओमफ्राय बे नुबायथ' नुबाय र' ओमफ्राय जोंहानि न'आव बोरै नुखो दे आयै सिमां नुवामोन ना मैया दालाय नोंसो आंजों नाज्लाय फैलायदों आं बाहेरायाव दसे दंबाय थायोमोन माब्रै बिदि जाखो आं बुजि मोनाखै हा माथो बुंबावनो आइ दे माब्लाबा लोमजाबा बिदिनो जायो सम सम नों सिन्था खालामनाङा बाबाजिनाव थांसै मोजांनो आरो नङाबा मोजां डक्टरनावबो थांगोन बुजिबायना आं एसेबां बेमार जायाखैलै आइनि हामबायानो आङो मा जादोंखाय एसेल'सो लोमजादोंमोन दा आरो बेबो थिग जाबायना